दिनै ब्रह्म धोरोम आफादा जिहेतु बर'नि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ लानानै बर'नि जिहेतु हारिनि बे ब्रह्म धोरोमनि गेजेरजों मा हाबा बा मोजां सुबुंनि मोजां हाबा मावनो होननानै थांखि लादों? प्राइन 24 हेडलाइन्सनि दिनै खौरांगिरिनि थाखाय साबायखर थाबाय। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि हांख्रायनायाव प्रसार संसदनि जेसेबां बेवहाय अधिष्ठाताफोर दं एबा पुरहितफोर दं, बे पुरहितफोरखौ मोजाङै फोरोंहरनानै जाहाथे सुबुं समाजनि गेजेराव मोजां आसार खान्थि साननाय हनाय मावनाय सिखोन साखोन जेरैबो बिथिङाव जाहाथे जोंनि न'खरफोरखौ सुबुंफोरखौ दानि लाइमोनफोरखौ मोजां सुबुं मोजां साफा साफा सुबुंथि गोनां सुबुं महरै जाहाथे दानो हायो, बेफोरखौ फोरोंनो थाखायनो दिनै जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला प्रसार संसदनि गेजेरजों जोंनाव 6 आन्सलिक ब्रह्म धर्म आफाद दं बोखावै लखिमपुर जिल्लायाव। बे 6 आन्सलिक ब्रह्म धर्म प्रसार संसदनि जेसेबां जोंहा अधिष्ठाताफोर एबा पुरहितफोर दं, बिथांमोनखौ लेंहरनानै दिनै बेवहाय मा खालामनाय जादों, दिनै कर्मशाला एबा सेमिनार खुंनाय जादों। दा बे खुंनाया जोंनि मानसि हारिनि थाखाय मोजांनि थाखाय जादों। मानोना सुबुंखौ फोरोंग्रा, समाजखौ मोजाङै दाग्रा, आब्रुथि गोनां हारि, सुबुंथि गोनां हारि हिसाबै दिनै खालि बर' हारिल' नङा, गासिबो मानब समाजनि मोजांनि मावथि दानो थाखाय दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला प्रसार संसदनि मावथिफोरखौ दिनै बे गियानखौ होनाय जादों आरो बेयो जोबोद मोजां जादों। आसा फारियो इयुनाव जोंनि सुबुं हारिनि साफा साफा मोजां सुबुं दाग्रा अर्थात बेक्ति हिसाबै आरो संसार जुलि जिउ हिसाबै समाज हिसाबै दिनै हादोर हिसाबै बुहुमखौ मोजाङै खांग्रा सुबुं हिसाबै जाहाथे जोङो दिनैनि लाइमोन आइ आफामोनखौ दानो हायो आरो मोजां आध्यात्मिक गियानजों जाहाथे जोङो मानसिफोरखौ जोंनि फरायसालिनि शिक्षाजों लोगोसे लानानै जोंनि ब्रह्म गियानखौ लानानै जाहाथे ब्रह्म बिद्याजों जाहाथे जोङो साफा साफा आबुं सुबुं जायो, बेखौनो दिनै बे सेमिनारनि गेजेरजों फोरोंनाय जादों जा पुरहित आफामोनखौ आरो ओंखायनो मोजां जाफुंसार जादों। आरो आं बिनि थाखायनो दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला प्रसार संसदनि गाहाय जोंनि प्रसारक आफा लेङाइ गाहाय प्रसारक आफा बिथांमोनखौ आं गोरबोजों साबायखर बावदों। गोजोन्थों। बर' माहारि दानायाव धोरोमनि माबायदि बिफाव दं होननानै नोंथाङा सानो? माने 24 हेडलाइन्स रादाबनि रादाबगिरि नोंथांमोन दिनै जोंनि गेरेमसा दानायनि एरियायाव जोंनि धोरोमनि बिहोमाया जोबोद गिदिर। बेखायनो बेनि गेजेरजों जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धर्मनि गेजेरजों जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि दैदेननाय दं। जों दिनै सानथामनि फारिलाइ लानानै बे आफादखौ लानानै साननैनि फारिलाइ लानानै बे आफादनि गेजेरजों प्रसार कार्यखौ सालायलांबाय आरो बे आफादनि गेजेरजों खुब मोजाङैनो दिनै जोंनि सिमेन्ट सापरि दख'रा आन्सलिक ब्रह्म धर्म मन्दिरनि गेजेरजों दा बे जाफुंसार आं बेखिनिखौनो बुंनानै दानि लाइमोनफोरनि सायाव धोरोमखौ जोंनो मानो गोनांथि होननानै सानो? जोंनि दा बर्तमान लाइमोनफोरा जोंनि इयुननि जुलि, बेखायनो जोंनि बै समाजाव थानाय गेना गेनिफोरखौ सुस्रांनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनि गोहोआ जोबोद गिदिर आरो बेखायनो लाइमोनफोरखौ आं खावलायनो थाबाय जाहाथे बेनि गेजेरजों बे खामानिफोरखौ जाफुंसार होनो हायो। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जे साननैनि हाबाफारि लानानै जिहेतु सावरायनाय मेल लादों, बेयाव मा थांखि लानानै बे सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों? गोजोननाय थाबाय प्राइम 20 हेडलाइन्सनिसिम जे जोङो जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदआ मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजानाय जाबाय। बेवहाय जोंहा माखासे थांखिफोरा जाहैदों, जोंनि बे ब्रह्म धोरोम आफादा बेवहाय गोबां रायजो राजाफोरनि माखासे नियम खान्थिफोरखौ मिथिनो गोनां दङ आरो बेखौ जोङो दिनै माखासे तिथि पार्बन आरो पुरहितआ माखौ होनो जोङो बेखौ गुवारैनो बिजिरनाय जादों आरो जोङो दिनै माखासे बे हाबाफारिनि गेजेरजों जों थांखि लानो हादों जे जोंनि माखासे प्रसारक आरो पुरहित बाबामोनहा
जोंनि आखुफोरखौ आरो जानाय लोंनायनि खेथ्रआव आरो गासैबो बिथिङावनो जोङो साब सिखोनै मोजाङै जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ गुवारै बिजिरनाय जाबाय आरो जोंहा नेक्स्टआव आरो जों दंबावो जे जोङो गुरुनि थाखाय बा जोंनि समाजनि थाखाय जोंहा माखासे हाबाफारि दंबावो जों बे हाबाफारिफोरखौ जोङो उननि स्टेपाव जोङो मोजाङै मोजां सावरायलायनायनि गेजेरजों बिजिरनायनि गेजेरजों जोङो बेखौ थांखि लानानै जोङो मावफुंलांगोन बेखौ जोंनि प्रसासन सदआ थांखि लानाय जादों।